Tapi dong Tapi dong birat asing truk मोनजोबबाय एकदम माबा जाबाय नालाय मा होनो सामफ्रामबो जोङो गारि मथरजोंल' माबाजोंल' थाबायनाय जाया दिनै थाबायनाय जाबाय दे गोजोननाय थाबाय आयौ बारलायबाय Orgaya oमफ्राय मुसुनो रोङालाय Orgaya मुसुनो रोङा Gam जायो ओमफ्राय बेना ओरै मुसुरा बे रोङा सिनायल' सामगुरिनि हेड मास्टारनिसो जागोनलै बे रिफेना गामिया फैफाबाय नैबेखौनो दां मानसिनिफ्राय साबसिन थाबायखाबाय हेलौ गामिफ्रावथ' गैला गोदो खोमा रिं हाबलायोमोन जोंनियावनो गाबफैला हाग्रागुदियावनो हाग्रागुदिनि गामियावनो गाबफैला माबायाबो आयआबो फैथारदों एसे सिगां फैयोबा मैदेरा नुगौमोन दालायबो फैनाय Ultafani Ultafani Muli guys मेंनानै नै दै लोंनां दै बोरै खालाय थांगासिनो उल्टापानि सिकनाझार मोजां मोनबाय गोसोखौ मन्दिरसिम थांनाय जागोन खारजोबखायो बेबायदि थाबायबा आरो माबाया बारहावाया बिराद मोजां देहाफोरखौ फ्राद मोनखायो आरो फ्राद मोनो औ माने खर' साब्रुं सुब्रुं मोनोना जोङो न' सिङाव थाबाय थायोब्ला दा बेफोरबायदि एसे एनै खस्थ' खालामनानै थाबायनांगौ गोलोमदै गगारहोनांगौ बिराद मोजां बिनि बारहावाया मिथिंगानिफ्राय माबाथारनाय बिराद सिरिस जायो आरो जेबो माबा गैया साउन्ड माबाया ओंखायनो मोजां आरो बयबो हायोबा बिदिनो सम सम थाबाय देहाया फ्राद थागोन गोग्गो देहा लानानै बे बुहुमाव थांलांनो हागोन प्रेसार सेसारफ्राथ' बन्द जायो गायो बिदि थाबायनो हायोबा सुगारबो खम जायो ओंखायनो बयखौबो बे थाबायनाय हाबाफारियाव लाफैनो हागोन 24 किल'मिटार जायो थारमाने बिसमुरिनिफ्राय उल्टापानिसिम बिराद मोजां ओमफ्राय थाबायनो हागोन बाहाय थाक्सि 9टा 10टा 11टा औ बिदियाव सहैगोन खस्थ'द्रायबो जाया आरो बिराद मोजां नांगौनिफ्राय बांसिन अक्सिजेन जों मोननो प्रेसार जानायाव जाग्रा लेखोना राजा बेथनखौ दाननो नागिरदों सेलारिखौ दाननो नागिरबाय गभर्नमेन्टआ बेयो गावनो हारसिं थन्थ्र'बोबो नायदो गथाबो जायो थाबायनो हाथारला नामा नोंथांमोनहालाय हा दुरबल नुथारदों एन्टिबडि गैयै बायदिसो नुयो माथो नोंथांमोनखौ नोंसोर भेक्सिन लाखाजोबनाय ना भेक्सिन लाखाजोबनाय जोङो